Hello everyone, welcome back to Mandira's vlog. बिराद गोबाव जाबायमोन आङो vlog होयिया दिनैसो एसे होफिननोसै साननानै माने खेबनोसै होफिनबाय आरोना vlogखौ बानायफिननोसै ओमफ्राय बयबो मारै दङ I hope बयबो मोजाङैनो दंदां ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय आयौ आंखौ जा मथाथा नुलाजोब्बायलै बे सासा गस्लाजों आङो vlogखौ माने गोबाव जाथारबायमोन नालाय होयिया ओमफ्राय एबारनिफ्राय होलांबाय थानो सानदों आरोना जिमान हायो वीकआव खेबसेबाबो खेबसे खेबनैबाबो होलांबाय थानो सानदों आरो बिराद गोबाव जाबायमोन नालाय vlog होयिया ओमफ्राय बेयावनो आंहा बिनि गेजेराव हेयार कालारखौ सोलायलाय लांबाय नै ब्लेकमोन ना आंनाथ' कालारा ओमफ्राय ना रेड जालाय लांबाय 128 GB माने जों फननि माबानि खोथा रायलायदों आरोना ओमफ्राय आंना नै दा हेयार कालाराबो रेड जाबाय ब्लेकनिफ्राय रेड जाफैलायलांबाय ओमफ्राय आङो बे हेयार कालार होनायखौबो एक्सुवेलि आङो होनो सानदोंमोन ब्लग खालामनो सानदोंमोन ओमफ्राय उनाव खालामनाय जायासै माने बिसिनि पार्लारनि थाखाय प्रम'सन खालामनो लेंहरदोंमोन नालाय बेयावनो आङो बेखौ खालामनाय जादों कालारखौ ओमफ्राय बेयाव ब्लग खालामनो सानदोंमोन बाट आं खालामनाय जायासै स' जायखिजाया आंनि दिनैनि vlogखौ स्टार्ट खालामनोसै स' लेट्स स्टार्ट दि भिडिअ गाइस थास' बिबार जानो नागिरदों जोंहा ओमफ्राय नैबे मैथा जादों मैथा जादों ओंखाम जायाखैमोन नालाय आं सानसे आलु पराथा लाबोफादों आङो गुवाहाटि इउनिभारसिटिनि आलु पराथा बियो बेखौ लाबोफादों आङो ओमफ्राय नै मा दङ बे मान्दे मैथा थास' बिबार जानो नागिरदों दिनै थास' बिबारखौ आं सायनोसै ओमफ्राय दा बे ब्लगखौ खेबगासिनो केमेरामेना बेखौ देखायनो नामा आङो मा रुग्रामाव दङ बेयो मा ड्रेस गाननानै दङ लुंगि गाननानै दङ बेयो आं जादो स्रि आयौ नै ना मोनफालायदों मालाय नै नाबो दंफालायो ना बारलि नै सासेया थास' बिबार सायगासिनो माने बे दा गावखौ देखायथ'लानो हालोदानो गैया नालाय दा देखायथावथाव दाहाय सायखांनानै मानानै दुगैखांनानै देखायनोसै नै नायदो ओरै हाबाय एसे ओमफ्राय बेखौ ओरै बोबाय ओमफ्राय एसे निमखौ गारदों जा बायनानै लाबोनाय नालाय बेबा अबे ड्रेननिफ्राय लाबोनाय बाराद्राय देखायबा नोंनि रुग्रानखौसो नुसिगोन बावला नैबे खाथियाव लाबोनानै दोनहाबाय जाबायहाय मा देखायबाय थानो हानायखौनो अबे ड्रेननिथाय अबे खिबारिनि आयु रोङो नोंसोरो रोङा जायो नामा नै दा मैथा सायबाय नै माने थास' मामोनलाय थास' बिबारजों मैथा ओमफ्राय अमा बेदर मा मानजोब्बायलै हाया मानखो मानलाबायबाय दै नांबायना आङो दे थाथ'दो बाय बाय थांसै आंहा सङां थास' बिबार सायखांबाय दसे सोमबाय मैला थायोना मैथाबो सायखांबाय नैबेयाव अमा रुगासिनो थास' बिबारजों जानो
आंनि लोगोखौ आङो माने गैयामोन नालाय बे संबाय थानायाव आङो बाहेरायाव थांथ'दोंमोन स' बेखायनो आं भिडिअ खालामनानै दोन होन्दोंमोन आरोना ओमफ्राय नायलाय माबायदि भिडिअ खालामनानै दोनदों बियो बेसारा ओमफ्राय दा आन्दाज मोनबाय खोमा कि लाइक गावना भिडिअ खेबनाय स्टाइला रं जादों होननानै दा थिग खालामबाय आरोना मानसिया बेस्रा अना खाना लोगोफोर फोरोंग्राया स' लोगोफोर दिनैहाय नेक्स्ट डे आरोना मैयानियाथ' थास' बिबार इरि जानाया बानायनाय इरिखौ देखायबाय ओमफ्राय उनाव संनायखौ देखायबाय ओमफ्राय जानायखौ देखायनो बावबाय आङो माने ब्लगबो खालामला नालाय एक्सपिरियेन्सआनो गैला आंना बावजोब्बाय आङो जे मा देखायनांगौ मा देखायनाङा ओमफ्राय दा आंनि लोगोआ नेगासिनो जोङो बिनि लोगोनि रुमावहाय ओंखाम जानो थांनो नागिरदों आरोना दिनैहाय दा ओमफ्राय बिराद सान्दुं गरमथार ओमफ्राय दा जों थांग्रोबाय थानोसै आं देखायलांबाय थानोसै एसे थौदो बिदिब्ला ओंखारनोसै रुमनिफ्राय आयौ अबेखौ गाननांगौथाय आंहा सेन्देलानो मोनसे मोनथाम जानानै बेखौ गानसै सेन्देल गोदानखौ आंनि बैलाय आंना लोगोआ थाला मारिबाय सेन्देल गानबाय सेन्देल गोदान बेनाबो सेन्देल गोदान ओमफ्राय आंनाबो सेन्देल गोदान देखायलाय सेन्देल गोदानखौ जा आंनाबो सेन्देल गोदान बेनाबो सेन्देल गोदान लिफ्टखौ लिंहरनोसै जों मा फ्ल'राव थायो दे गेस खालाम दे कमेन्टआव लिरनानै हर जोङो मा फ्ल'राव थायो माने आं दा बेयाव देखायला मा फ्ल'राव थायो खिन्थु कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय अबे मा फ्ल'राव 1 ना 2 ना 3 ना 4 ना 5 ना 6 ना 7 ना 8 ना 9 ना 10 सिम जायखिया 1 to 10 अबे फ्ल'राव थायो खोन्थाहरबानो जाबाय थिक हाबग्रोबाय नै बेहा फांखा होबाय गरमखाय गोजौ नायाखै नै जुस बायलांनो नागिरदों मा जुसखौ लायो कका कलाखौनो लादो कका कला लोङा आं कका कलाखौसो मोजां मोनो लाबानो जाबाय आं कका कलाखौसो बेस्ट मोनो स्प्राइटखौथ' लोंनोनो हाया आं फेन्टा नै लामाया नायदो गरमथार बिराद मा लाबावो माबि लाबावबाय जाग्रा चिप्स इरि 243 आं हाल्लासो नै माला गानदो नोङो देखो सिनायदोंना सिख्लाफोर मानुराम सियारिया ओंखाम संग्राया डनेट खालाम अनसुंथाइ हर बेनो हराय गस्ला जिनायसो अन्थाव बाथाव नोंथांमोननो देखायनो बेदर बायनानै ओंखाम सङै गस्ला बायनो फैसा गैला माबा लिसुनो सिख्लाफोर नाहरलाय बे मादै बाक्सानि बे आनै उदालगुरिनि ओमफ्राय बे साखिनाया बाजै काश्मिरि हरनायखासो ना गिफ्ट बेयो माबानि बाजै बियो मान्दारगुरि बै मादै आनै नैबे मा होनबावनांगौ दे बेखौ आबै नायं जायखिया खाथिनि बारा गोजान नङा सासेया माबा ग्लास बायबाय गिलास मालाय फेन्टा लोंनायखौ सिफायलाबायो रागा जोंदों आं मानोथो नांलायनांगौ आंनो मानसिफ्रा भिडिअ बनायबा माबे थास' बिबार जों अमा थास' बिबारजों अमा नैबे संदों नैबे जागोन
आंसो संनायानो बे रुनानोमोन माबाया नैबे थालिर मैखुनजों आलु बेखौ नुफेरदोंना नोंथांमोना थाइसुम बे माबायाव बेखौ माबानिफ्रायसो लाबोदों आइसलेण्डनिफ्रायसो नै दुबाइनि होनबा अमाया आउट अफ अर्डार दुबाइनि ओमफ्राय नैबे बेमारि जाग्रा हा बेबे माबा बिलाइ बेबिनि बेमारि मैगं नैबे जासिगोन एबार दिनैनि ब्लगा आंजों ओमफ्राय नखौनो काश्मीरिजों कलेब खालामनाय कलाबरेसन दसे बेबो रायलायो दसे आंबो रायलायो बेलाय आंनि चेनेलाव फुलखौ नुगोन नाय मालाय नाय र' सिख्लाफोर मानुराम सियारिया माबायदि खालामो फुड ब्लगखौ नाय सान्दुङाव नाय र' नै लाखांबाय नामा हिनजावजों बेना लोगोफ्रा नै दा जा जानोसै जादो आलासिफ्रा आंसो आलासि एक्सुलि माबायदि गोथाव माबा बिलाइ बायदि गोथाव लुंगि गाननाय लुंगि गानदों गैया बिदिनो एसे मा बिलाइ बेयो मा बिलाइ बेयो माबा फसयथा होनो जोंनिथिं ए बेखौलाय माथिं मा जायो आं मिथिला लाखियाव दं नै हनै मालाय फुड ब्लग खालामनाया आसुगुरा माबा आंनिया खालामलाय आसुगुराल' ओइ बे जानो दोनमालासै आयै जाखायो